बियो। खारबावला खारबावला खनसे नायनो बेसे गोसा खारदों। होसोनोसै। होसोनायदो। थखना होबाय थखना थखना। 야, 오늘 분재는 라고 लोगोआ। बर' हारिनि न'आव हाबनायखायसो बर' हारिया अनबाय, जेबो खालामजासै बुआसै। नंगौ, गुबुन हारिनि न'आव हाबनायबाथ' बेखौ ओंखाम सिखाव होननानै नाम लानाय नङामोन। हिनजाव खावनाय बा सोरखौबा किडनेप खालामना लांनाय बैफोरबायदि साननानै मा खालामगौमोन, बुथारजागौमोन आरोना। दा बर'नि न'आव हाबनायखायसो जों बर'जों बर' बुजिलायो नालाय, अनलायनाया मोजां थायो। बर'जों बर' बर'फोरा सोरखौबा न'आव हाबोबाबो, सोरखौबा किडनेप खालामबाबो जोंनि बर' हारिया हथादै सोङा हसिया बेफोरबायदि बुनाय माबानायखौ खालामा। दा जों खुलुमबाय लोगोफोर, गिबियावनो बयनिसिमबो फिन खेब बरायनाय जासिहरबाय। नुखादों नोंथांमोना क्लिपाव आरो टाइटेल थामनेलाव नुखादों सिखावनो आरोना, माने मा जागोन बर'नो बर'सो बेबो खावनायाबो ओंखाम सिखावसो बावनो आरोना, माने माल माथानि जेबो सिखाव नङा, ओंखाम सिखाव। नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ। आङो फार्स्टआवनो क्लिप होग्रोनो सानदों, नोंथांमोना जोबजासे नायलांबाय था भिडिअखौ। बर' खायसे आरो गुबुन जाथिनियाव जुदि बे जोंनि बे ब्रादारा हाबहैनायमोनबा थ' बासिनाय नंलामोन। आथिं आखाइ दोङो, मेगन खाना नङा, आथिं आखाइ लेंग्रा नङा, मावनानै जानो हायो। सिखाव खावनानै जानाया जोबोद गाज्रि दै, गासैबो मोनथिखायो सिखाव खावनायनि फिथाइया माबायदि। बर'नियाव हाबनायखायसो बासिबाय, गुबुन हारिनियाव हाबनायबाथ' किडनेप खालामजाबायमोन, बुथार जाबायमोन, बैफोरबायदि जायो आरोना। नायलांबाय थादों आं भिडिअखौ फार्स्टआवनो होग्रोनोसै। ओमफ्राय जायफोरा चेनेलाव गोदान, गिबियावनो साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। मानसिफ्रा जि बुरजा दङ बुगोन। ओइ खारखागोनब्रा बियो। खारबावला खारबावला खनसे नायनो बेसे गोसा खारदों। होसोनोसै। होसोनायदो होनदों। थखना होबाय थखना थखना। 야, 오늘 분재는 라고 लोगोआ। 알았다, 뭐 강나. थालिर बिलाइयाव जाहो। 네, 우세요. खारगोन बियो, खारगोन। खारना हामा। 가라네. 가라네. 가라 하구나. आरो बिदि खावनानै जानाङा, बिनानै जा। दिनैसो नुफेरदों बेखौ। बिनानै जा मानसिफोरा गिगोन। लोगोफोर, बबेनि बेयो जों सिनाया ना, जोंनि ओंखाम खावना जाबाय थायो बियो। अननानै गस्ला लंपेन्टबो हरबाय आरो बेनो ना लोगोफोर। ओमफ्राय गाव मोजाङै सोरनावबा बैनाव न'खर बैनाव न'खर बिना जाबानो जेबो नङा आरोना। ओमफ्राय गाव खावनानै साराय थौ बारियाव बबेबा हाग्रा बारियाव लांनानै दोनहैलाबायो, खावो। लंपेन्टबो हरनो ओंखारलायबाय। जाफानोबा जाम्बा मा होनदों? ओंखाम सिखाव हरदों नुखाय। हिनजाव गोदान बायदि दोनलांबायलै लोगोफोर। ओंखाम खावना जाग्रा आरो फानबारियाव बाजाराव थाबा मा जायो नोंलाय जाम्बा? फानबारियाव था, मिथिबाय? दा बेखौ दोनलांनो नागिरदों आरोना। नोंसिनाव ओंखाम खावदोंमोन नामा? हा? जोंनाव खावाखै। नांगौ। खावदोंब्रा बेसे बुरजा जालांदों। हा? खावहांनो नागिरदोंमोन नैबे। बिनानै जाब्रा। दिनैसो। बेनोमोन आरोना। दा आं बुंनाया बेनो, आथिं आखाइ थासान्दि मेगन नुसान्दि रावबो खावना जानायनि बेफोरबायदि माथा मारिनो नाङा। सोरनिबा न'खराव सोरनिबा हाबनांगो, ओरैबायदि खास्ति मोनगोन, बुनानै बुथार जागोन। सिखाव खावनाय खामानिया मोजां नङा आरोना, गासिबो बुजिखायो। बेनिखायनो गावनि देहाया मोजां थासान्दि, आथिं आखाइ लेंग्रा लेंग्रि नङा सान्दि नोङो मावनानै जाबानो जाबाय। आरो आथिं आखाइ लेंग्रा नङा, लेंग्राबाबो काना गुजाबाबो सिखाव खावना जानायानो मोजां नंखाया। नांगौ नोङो बिनानै जा। जुदि हाथ्रा हाथ्राबा आरोना, नोंनि देहाया हाथारला, मेगन नुला, आथिं आखाइ लेंग्राबा, नोंखौ रावबो हेल्प खालामनो गैयाबा नांगौ नों बिनानै जा। होमब्लाबो नोङो रावनिबो न'आव हाबनानै सिखाव खावनो नाङा, बे गाज्रि आरोना। बर' हारिनि न'आव हाबनायखायसो बर' हारिया अनबाय, जेबो खालामजासै, बुआसै। नंगौ, गुबुन हारिनि न'आव हाबनायबाथ' बेखौ ओंखाम सिखाव होननानै नाम लानाय नङामोन। हिनजाव खावनाय बा सोरखौबा किडनेप खालामना लांनाय बैफोरबायदि साननानै मा खालामगौमोन, बुथारजागौमोन आरोना। दा बर'नि न'आव हाबनायखायसो जों बर'जों बर' बुजिलायो नालाय, अनलायनाया मोजां थायो। बर'जों बर', बर'फोरा सोरखौबा न'आव हाबोबाबो, सोरखौबा किडनेप खालामबाबो जोंनि बर' हारिया हथादै सोङा हसिया बेफोरबायदि बुनाय माबानायखौ खालामा। दा जोंनि बर'फोरासो गुबुन हारियाव हाबहैबा, गुबुन हारियाव सिखाव खावहैबा बुथार जाजानाया 100% खोथाखामोन बेफोरबायदि आरोना। दा ब्रादारखौ बुङो, न'खरनि मानसिफोराबो माने माबानो आरोना, आंनो सेयार खालामनाय बायदिबा न'खरनि मानसिफोरा बेखौ जेबो थाल लालानो आरोना, जेबो माबालियानो, माने बे खावना जायो माबायो बिनि गोसोसै होननानै हेंगारबायनो आरोना। मानसियालाय खामानि मावनो हायोमोन ना, आथिं आखाइ मोजां दोङो, मेगन नुनाय दोङो, दा बियो खावना जानो नाङामोन। ओंखामबो जाहोहरलायबाय बिथांनो, थिगानो दोङो ओंखाम जाहोहरनाया, मानो होनबा बिथाङा ओंखामखौनो खावनो फैदों, ओंखामखौनो जाहोहरबाय आरोना। लंपेन्ट गस्लाजों बिथांखौ दोनहरबाय आरोना। माला मा जायो बुजि मोना। बर'नि न' हाबनायखायसो बासिबाय ब्रादाराबो, ओमफ्राय गुबुननि न' हाबनायबाथ' बासिनाय नंलामोन, गुबुन हारिनि न' हाबनायबा बुथार जागौमोन बैफोरबायदि आरोना। दा जोंहा रायजोफोरा बुजिदों, नैयाव ओंखाम सिखावसो नालाय जेबो नङा। दा बेखौ ब्रादारखौ हेल्प खालामनासो न'सिम दैथायहरबाय आरोना बिथांखौ। दा बिमा बिफायाबो नुदोंब्ला बिथांखौ लाना थां, मानो बिदि माने आलाय सिलाय खालामनांगौ, माने न'खरनि मानसिफोराबो एसे बुजिनांगौमोन आरोना। मावना जानो हाया होननानै बेखौ हेंगारना दोननाङामोन, उदां खालामना दोननाङामोन। माला मा जायो बुजि मोना। जेब्ला न'खरनि मानसिया थैगोन अब्लासो बिमा बिफाया गावनि गोसोखौबो सानफिननो गोनां जागोन। बेनिखायनो बेफोरबायदि मावनो हायाखै, दांनो हायाखै होननानै सोरखौबा जि जायो जाथोंसै होननानै बियो सिखाव खावो माबायो होननानै बेफोरबायदि बिबानखौ हेगारना दोननाङा आरोना फिसाला फिसाजोफोरनिखौ। हाजासेमानि बैफोरबायदि मानसिखौ माने गावनि न'खरनि मानसिफोरा एसे बुजिनानै न'खराव लाखिबानो जाबाय। दा ब्रादारा जेबो जायासै, सोरबा अननानै बेखौ ओंखामसो जाहोबावनानै हरबायनो आरोना। बेखिनियानोसै, आङो भिडिअआव जेबो बुंनो गोसो गैला। जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। अब्ला आङो भिडिअखौ दोनथ'नाय जाबाय, नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन। Thank you so much. जायफोरा चेनेलाव गोदान, साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। नैबे चेनेला गोदान, बेनिखायनो आं साबस्क्राइब खालामनो थिनदों नोंथांमोनखौ। थाबैनो 20Kसो साबस्क्राइब खालामनाबो 20 थाङोबा मोनसे मोजाङै आरो माबाबो लाना फैगोन आङो, लाइफस्टाइलनि बागै भिडिअ, माने आंनि हम टुर बेफोरनि बागै भिडिअ लानानै फैगोन। नोंथांमोना थाबैनो खालामना होबानो जाबाय आरोना। आरो नैबे चेनेलावबो सानफ्रोमबो आपडेट भिडिअखौनो नुनो मोनगोन। जायफोरा नायनो गोसो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दा मा बुंनो गोसो, कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय नोंथांमोना। ओमफ्राय फेसबुकआवहाय आं नुबाय थादोंमोन बर' सिख्लाया बुथार जाजानाय, नुखाबाय नोंथांमोना। जोंनि बर' हारिया जेबो दाय गैयाबाबो जेरै बुथार जायो, गोबां भाइरेल जाबाय थादों। दा नियाय बिदों बर' रायजोफोरा जे बे सिख्लाखौ बुथारनायनि बै सेंग्राखौ माने गोख्रों साजा होनांगौ आरोना। बिनि जोंनि रायजोफोरा नियाय बिगासिनो दोङो। दा बेखौ जोङो मोनजानो लुबैदों, बे नियायखौ जोङो मोननो लुबैदों। मानो होनबा बे सिख्लायाबो गुबुन हारिखौ मोजां मोनोमोन नालाय, दा दायनिगिरिया बुथारखागोन। मानो होनबा सिख्लायाबो एसे साना हसिया गुबुन हारिखौ मोजां मोनबाय नालाय। गुवाहाटियाव जादोंनो बे जाथाया, फासि होनानै बुथारदोंनो आरोना। हौवासाया मिसिंमोननो आरोना, जोंनि बर' सिख्लाखौ मिसिङा बुथारदोंनो आरोना। दुखु मोनदों नुनानै, आरो जोङो नुनानै लाजिनायबो मोनदों। मानो होनबा मोजांबो मोनदों जोङो, बुथार जाजाथों बिसोरो, बर' हारिखौ नेवसिना थांग्रा सिख्लाफोरा मोनदों दासो। गुबुन मानसिजों माथो मिनिसो जाजादों, कमेन्टआव जावसि हरजादों, गुबुन हारिजों थांग्रा थैथों आरो थैबावथों बैफोरबायदि सानबावदों। बिमा बिफानि मेगनाव मोदै गदों, नाथाय रायजोफोरनि मेगनाव मिनिनायसो फैदों बैफोरबायदि। दे, बुंनांगौ जेबो गैला, नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहरबानो जाबाय। बाय बाय।